हेलो गाइस दिनैनि भिडिअ बयखौबो बरायबाय। दिनै आं काल्कि मुभि नायनो थांनो ओंखारदो। अमाखौना बिकियाव होनमोन नै मोनफैबाय साया सिनेमा हल मोनफैबाय जों दा फार्स्ट डे फार्स्ट श' नायनो फैदो जों बाथायखौ भिडिअ लानो जि खारदो। फिल्मनि समा जाथ'वाखैमोन नालाय बेनिखाय जों फिल्म थियेटारनि गाहायावनो बेंक दोङोना बे सिङावनो दसे एसिनि बार लाफैबाय जनानै आदां गादांहै जना थाफैना। बम मा बाइकमोन इलाय देबा मा बुंनो सानखो फिल्म नायनो हायना नायखांना बुंसै बोरै मोनो गरम मोनबाय बिराद पस्ट क्रेडिट सिन खिथिदि देबा नायनोसै थ' बर्थडे इसोर नायना ओंखारखांजोब्बाय नायखांजोब्बाय इसोरो फट' अयथासार मानसि जादों फिल्माव लाइन जालायनांदो देनसार मानसिखा अयथासारखा गरम मोनना मोखां सुग्लि जाबाय आरो नै थामसो देबा हो देबा थामसो मानसि जायगा मोननाय नङा हाबलाबा जायगा मोनाबा डिस्टार्ब जादों माथो ओइ नै ओइथिं बाय बाय लाहरगासिनो आरो जोंनिया टिकेट लाग्राया बेनो माथो टिकेट खिथिग्रा गैया बेसेबां नम्बर जोंनिया मबे इभेन्टआ इभेन्ट मोनासै जबाया दा 15 नम्बरा बबे बेयाव जबाय नै गामियाव जबाय इंसान छोटा या बड़ा अपनी सोच से होता है सबसे शुरुआत को दिया है कटिहार थाङा ना सुना ना बोरै मोनखो नायना फिल्मा बादे थिगानो ना फिल्मखौ नायखांनानै भिडिअ मोजां शुटबो खालामनाय जायासै जुदि सोरबाफोर भिडिअखौ नायनो गोसो दङबा नायहैजागोन मानो होनबा फिल्मा मोजाङानो नायोबा सिनेमा हलावनो नायथां मानो होनबा इन्टारेस्ट नाङो इयाव बारा इन्टारेस्टिं नांसिनो सिनेमा हलाव नायोबा आरो नों टिकेट दानना नायनायनि फैसाया माहायबो लस जानाय नङा आरोना दानना नायजायो जेबो लस जाया मोजां फिल्मा इन्टारेस्टिंआनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै होमबा ने गोजोन्थों एसेनोसै।